बादल बरसा बिजुली साबोनखौ पानि साला हिनजाव जाथि जानायमोनब्लासो थाखै समाव बिखा समाव रिल्स बानायगौमोनलां अबेसे दाबो हायो नांथ'ला दे हिनजावफोरानो रिल्स बानायनानै जाथोंसै आच्छा बे अखायानोथ' माला गागोनलै न'सिम थांनो मोनगोन ना मोना जाखोब्रा माथो दैयाबो जाफाव जुफाव जाहांबायानो साला बेफोरबायदि अखा बोथोरावबो हाबा जायोनालै दै बाना बोथोराव खि दालाय माथो हाबानिफ्राय पुर'हितानो खारनांबायब्रा आंहासो सेंग्रा बैसोआवनो पुर'हित जानांबाय र' आंबो गिर्जायावनो थाहैनोसै पास्टर जाहैनोसै आं पास्टर बे जोनोमाव हाबा जानो मोनगोनखौ मिसा मोनबाय आं आयो फाग्लाथ' बिरामा हारसिंनो रायलायगासिनो आं गिबायसो दा आं बिनि खाथिथिं बोरै एरायलांनांगौ दे आंखौसो फाग्लि खालामबालाय जानाय नङा आं न'आवनो थांफिननोसै नङाबा आंबो फाग्लि जाफागोन दुलुर नङा होनलाय नों आयो फाग्लाया आंखौसो माथो हरदों दुलुर आं दुलुर नङा बापावै मा होननाय जादोंलै बे नों दुमफावनि बिनानाव दुलुर नङा होमबा आं दुलुर नङा आं दुलुरनि डुप्लिकेटसो आयो फाग्लाया आंखौ नुहोमारबाय थांनोसै आं आसलथे बे गथ'आ मा जायोब्रा आंखौ नुबानो खारो बियो बे दुमफावासो फोरोंना होबाय नामाब्रा थफिरामखौ नुबानो खारो होननानै थिगबो गैयाना बिनानावखौसो लाजानो गिखोना माखो बे दुमफावालाय मोसौ बोराय सानखोना माखो बे दुमफाव लोदो बुसाव आंखौ मोसौ बोराया गांसो गोरलै जानो हागौ नाथाय थफिरामा ओंखाम गोरलै जानायाव गैया आच्छा होमबालाय ओंखाम खामनायखौ जादोब्रा है बमब्र बोरो गुवाहाटियाव सन्थलाजों थांफानाया थांफानोथ' नागिरदोंमोनलै गालांफिनबायना बिसोर आंखौ आरो इमारजेन्सि आंखौ निउस बानायहोब्रबबायना बिसोर माने गुवाहाटियाव सोर बर' मानसि दङ एसे खबर ला होननानै बुंहोदों आंखौ बे निउसखौ बानायनो थाखायनो थालांनांगौ गोनां जाबाय आं महाराजालाय थांखादों माथो महाराजाथ' थांगोन र' होमबाबो गुवाहाटिसिम मोनहैगौ माने एसे गोबावथ' लागोन ना बेनिखायनो गुवाहाटियाव सोरबाफोर दङब्ला साखाथियाव दैफोरा मिलायनाय दंबा हैथोंसै होननानै निउसखौ होनो होबाय आरोलै बावदोंसो आंबो आच्छा थैयाबो महाराजानिजोंसो मिलायबावबाय नामा महाराजानिसो फिसाजो नामाब्रा जोंलारिलाय साला मा एसे गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा नोंलाय थैया एखे जानायखाय बुंदोंब्रा आच्छा नोंनि थैनि ग्रुपआलाय मा माबालै आंना बि पजिटिभ खोमा होमबालाय आंनाबो बि पजिटिभ आरो बिदि होननानै जों सानैबो सेम बिमा बिफानि फिसा नङाथ' गोदाव सोराव बखिबाय थानाङालै आच्छा बिदिसो होमबा नेगेटिभ थैफोरखौ जानला मोनला मोननो थाङा ना बेनिखायनो एसे खस्थ' जायोब्रा महाराजानि ग्रुपजों जोंलारिनि ग्रुपजों मिलायलायबाय नालाय होलायनो हासिगोनब्रा थैखौ आच्छा देलाय दे बोरैबा मोनसे फंसे मा बाथ्रा बुंखो भाखनानो मारिब्रबबाय दालाय बहाथो थांनो नागिरदों नोंलाय बै खमदारला गामियाव सेस दैयानो लोमजुबायनो न'नि उखुम मुदा बारजुबायनो दैया बेखौनो एसे निउस बानायनो थांनो नागिरदों आं थांफानो नामा साथा हमना होग्रा जा नों मेनेज खालामदोलै भाइ आं दिनै हास'नाय नंला नामा बिराद मेंबायलै आं रायजो राजाफोरनो ओंखाम ओंख्रि खुरनानै होनाय आरो थाङै थुङै फुजारिसो जाबावनांबाय नां बापावै मानि फुजारि जालायखोब्रा नोंलाय जानांबायलै उपाय गैया फुजारिनि गामियाव दैबाना जादोंनो आरो फुजारिनि न'खौबो दैबानाया बुखारलांबायनो बेनिखायनो फुजारिया खारलांबाय बेनिखायनो फुजारि गैयाब्लाबो उपाय गैयैयाव हाबाखौ मेनेज खालामनानै हाबाखौ फोजोबथारबाय आरो माथो खालामबावनो आच्छा फुजारिबो जाग्रा जाबाय होमबा नोङो बरिया नांगौ समाव हेफाजाब होनाया बरिया सेंग्रा बैसोआवनो आङो मालाय सेंग्रा सिख्लाखौ हाबा होलायनो हालायनाय जादों अब्लाथ' आंहा बिराद गियान बारायबायलै बे आं मोननाय गियानफोरखौ आं मानसिफोरनो रानना होनोसै बेजों थाजाबाय थानाय नङालै आंनाव जेसेबां गियान दङ गासैनोबो राननानै होजोबनोसै आं गियान गैयै अहंकार जाथिनि मानसिफोरनोबो राननानै होनोसै आं जेसेबां गाज्रि गोसोनि मानसि दङ मोजां गियान सोनानै होजोबनोसै आं थङाला बाङाला मानसिफोरनोबो गियान रानना होनोसै आं ना बमब्र बहा थांलायखोलै आया मायाव थांब्रखोब्ला दसेनो नै माथो थफिरामा बेवहायनो दङ ओइ थफिराम न'आव थांनो नागिरबाय नामा हाफां नोंबो सानैबो जमा थांनोसै मादै नों आदै थफिरामजों थांफानोबा थांफादो दे आं आनै दुमफाव आरो दाउसो देलायमोनखौ दोनलांनोसै दे होमबालाय साथायाव हाबफैदो हाफ्लां आयो बाला आंबो थांफायो बै सानैखौबो दोनलांगोन आं थाङा बे दाउसो देलाय थाबाथाय आं थांफाया आंबो नोंजों थांफानो गाबाखैबालाय मानोथो थांफानो ओंखारदों जोंलाय जोंजों माने सोरजों थफिरामजों आरो नोंजोंहाय ना बाबा सानैजोंल' थांनो ओंखारलायथारो आय हाफां आरो थफिराम मालानिफ्राय आरो माब्रै आरो माबेनिफ्राय बोरै जाखो बिदि नोंसोर सानैया बापावै मा सोंनाय जादोंमोनलाय डाइरेक्ट सों खर'आव गोबोरखि गोनाङा जों सानैखौ मालानिफ्राय लाइन मारिदों होननानै बुंदों आयो बाला हाफाङा बोरैबाबा बिराद स्मार्ट थारथ' आरो बुजि
होननानै बुंबाबो बेनिखायनो आं मानसिखौ सुखुवाबाबो बेनि टेलेन्टखौ बिराद अनो ओइ नोंनि अननाया जायाफ्रामा जायाफ्रामा मानसिखौ डाउट खालामबाय थानाङा नों आयाव बाला आंलाय सोंदोंसो दा मालानिफ्राय नोंसोर सानैया बेफोरबायदि ज' थाबायलायखो होननानै थाबायो जोङो नांगौ समाव बेनोथ' आरो नांगौ समाव थाबायलायनायानोथ' गोसो थोलायनाया आइ दावसो दाय जानो नाङा दे जानला माला खुगा दङ होननानै जानला माला जरायलाबाय थानाङा बेवहाय आं हले बिराद गाज्रि मोनो थफिरामाथ' गाज्रि मोना ना थफिराम माखौ गाज्रि मोननांगौ जाखोब्रा सोरजोंबा जरायजाबा एदावजाबा मोजांसो मोनोब्रा ना एमावला दा नोंसोरजों बांद्राय खोथा शेयार खालामजानाय नङालै मानो होनोब्ला नोंसोरो आइ आरो आफानि लोगोना बेनिखायनो गोसोनि खोथाखौ नोंसोरनो खोन्थाजानाय नङा बाथमिज गथ' दावसो देलाय आं गथ' नंला सेंग्रा गिदिर जाबाय आंनि फाथनाखौ ना खोमोन रज'बाय आयौ बाला मा होनो दे फैदो सानैखौबो दोनलांनो सिगां थां आं दावसो देलाय आंबो थाङा आच्छा थाङाबा सानैबो थाङा फैनोबा सानैबो फैगोन नामाब्रा थांगोन दावसो देलाय थाङाबा आं थांगोन ना आंबो थांगोन हाफां थाङाबा दे नोंसोर सानैबो थांदोब्रा आं आनै दुम्बाखौबो दोनलांनांगौ ना जोंहानावबो बारा साथा गैयालै जाखिनि साथा दङमोन आलासिफोरा लाना थांजोब्बाय सोरबा दे नोंसोर अनलायलायना थांदोब्रा फैब्रा फै नोंसोर सानैया जिङाव थाब्रा आं गेजेराव थागोन बारहुंखा सारअन्थाइ फैबाथाय बे साथायाबो खामानि होनाय नङा मिथिबाय बेनिखायनो थाब फै एसे अखा हानायावनो दे होमबालाय बारग'बायलै आनै दुम्बाखौ दोनलांनोसै एबार माखौ मिनिलाबायदों माखौ मिनिलाबायदों नोंनाव सोंदों नामा आंथ' नोंनो खोन्थायाखैना आंनो जुदि खोन्थायाखैबा आंनि सोंनायनि फिनखौ मानो होनांगौ आंलाय थफिरामखौ लानानैसो बुंदों दा नोंनो खोन्थानो होनना खोन्थायाखैना बे थफिरामा फाग्ला बायदि मिनिनायखायसो होनदोंदां फाग्ला खालामसिगोन नामा नोंसोर सानै आंखौ अखा बोथोराव मानसि हारलाब्रा हाफाङासो दावराव जायो दा लेब आंथ' दावराव नङाना आं बिराद लेब जायोना आं बिराद रायलायनोथ' आंनो जिबायदि रायलायो आङो हांखोनो लालाय आं रायलायनाया माला रायलायनो मोनगोन माला रायलायनो मोना बेफोरबायदिल' जाबाय थायो आं रायलायनो मोनाबानो आं गावखौनो लोमजानाय बायदि मोनो बेखायनो आं पेक लेब रायलायो मिथिबाय नंगौ आंलाय ओरैनोसो बुंदोंमोन नोंखौ रायलायो होनना होमबा नों रायलायमारोसो आं दावसो देलायजों थांफाला आया माथो थांबायसोलै बे अखासि जानानैबाबो ओइ हाब आंगौ आं माथो जेबोखौनो बुङाखैमोन माखौ रागा जोंलांखो बियो आच्छा नों जेबो बुङाखैमोन होमबा आं जेबोखौनो बुङाखै हाफांखौ नों जेबो बुङाखैथ' आरो आंनि खोमायासो नुदों नङा होमबा आच्छा थुदो न'आव दोनलांसै आं नोंखौ थुदो फुदारि बोराय रावबो गैयावसो उपाय गैयावसो हेफाजाब होदोंब्रा मानसिनि धोरोमा हेफाजाब होलायनाय नालाय बेनिखायनो हेफाजाब होदोंब्रा आङो बिदि होननानै आंखौ फुजारि होनबाय थानाङालै आं फुजारि जाथ'वाखै र' अबेसे आं सानदों आरोना साननैसोनि उनाव पास्टर जानोसै नामा आं लामाखौनो जादों नों मिथिबाय खानायबो गैया गोमोबो सादोर फाननानै हिमालय हाजोआव थाहैदों नों मिथिबायना लामाफोरबायदि जाहैदो जाबाय थागोन मोनसे जालांगोन दिनै फुजारि जाबायना बिनि उनावहाय आं पास्टर जागोन पास्टरनि उनाव आं मा जागोन लामा जागोन लामा बेफोरसो समायखायो नों बायदि जबलेस मानसिजों बापावो आंखौ जबलेस होनदों नों जेबो नङा दे होनफ्रावदे थुदि जादलाय नंगौ मानसिया आंलाय जादखा थुदि थांनोसै गयसाय जोंनि जिउआवल' मानो एसेबां दुखु हरबाय थायोलै सोमथे दुखु हरबाय जेब्ला सुखुखौबो हरफानांगौब्रा दुखु जाबायलै आं दिनै बिराद दुखुलै सोमथि माथो खालामबावनो आरो इसोरा जोंनो बेफोरबायदि खाफालखौनो हरदों खोमा जोंनि बाहागोआव जानांगौ दुखुआल' दङदां आरो नों बांद्राय गाबबाय थानाङा आइजोंलारिया मोजां जागोन नों गोसोखौ हमथादो ना सन्थला आइजोंलारिनो गोहोसो होनांगौ जों नों बेफोरबायदि लोरबां जाबा बोरै जानांगौ जाखो आं मिथिगौ सन्थला नों लोरबां नङाबा नों एसेबां गोजाननिफ्राय नों अमा राजाखौ लायनो हानाय नङामोन आं आंनि फिसाजोनि थाखाय आं आंनि जिउखौबो बावगोनलै सानस्रि आच्छा नैबे प्रेसक्रिपसनाव आं माखासे मुलि लिरनानै होदों बे मुलिखौ थाबैनो बायनानै लाना फैलाय जेसेबां हायो थाबैनो लाना फै डाक्टार बाबु आंलायनि थाबैनो लायनानै फै आरो दसे उनावनो जों अपारेशनखौ जागायनोसै आरो अपारेशननि थाखाय फैसा रेडि खाना आच्छा डाक्टार बाबु अपारेशनावलाय बेसेबांथो लागोन फैसाखौ खोथाया जाहैबाय गुलिया बेसेबांबा सिङाव हाबनानै थाहैदों बेखौ बख'नाया एसे रिक्सनि खोथाबो दङ आरो लोगोसे मानसिना बिराद थैया ब्लिडिं जाबाय
बेनिखायनो जोङो बाहेरनिफ्रायसो डक्टर लाबोनांगौ गोनां जादों। आच्छा धन्यबाद। दा अपारेशननि थाखाय नोंथाङा 5 लाख रां होनांगोन। 5 लाख? 5 लाख? आयौ एसेबां बुरजा फैसा? डाक्टर बाबु 5 लाख गोजोन नांथारगौ आरो? औ, नोंथाङा 5 लाख रां फैसा होनो हायोब्लासो जों अपारेशनखौ स्टार्ट खालामनो हागोन। बारा गोबाव सम लायालासिनो नोंथाङा 1 घन्टानि गेजेरावनो एरेन्ज खालामदो। 5 लाख? गसाय, दा मा जाबावनांगौ दे? आंनि दखानावबोथ' बांद्राय फैसायानो गैया। आंनावबो बांद्राय फैसायानो गैया। जाथारोबाबो 50,000ल'सो जागोन। नारजि बुदां दस्ति। सन्थला मा खालामदों नों बेफोरखौ? नारजि बुदां दस्ति। आं आखाइ खबजोबनानै नोंनाव हेफाजाब बियो। आंनि फिसाजोखौ रैखा खालामनायाव मदद होदो। आं आंनि दखाननि साबिखौ नोंनो होगोन। सानस्रि, नारजि बुदांनो दखाननि साबिखौ होदोलै। देनां आं फैसाखौ सुख'नो हायोब्ला दखानखौ नोंनिफ्राय लाफिननायसै। बिदि नङालै सन्थला, दखाननि साबिखौ नाङा आंनो। 5 लाख रां नांगौ ना? आं होगोन दे, नों आंनो लासै लासै सुख'बानो जाबाय। धन्यबाद नारजि बुदां, धन्यबाद, धन्यबाद, धन्यबाद नारजि बुदां। आया दोद हामालै सन्थला, सिखारलै सन्थला। धन्यबाद नारजि बुदां। आंनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन समाव आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय धन्यबाद। सन्थला, थासारियाल' मोजां जाग्रोथों। उनाव जेसेबां हायो नों आंनो धन्यबाद जासिबानो जाबाय। थौदो, मुलिखौ लानानै फैनोसै। हे इसोर, नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नारजि बुदां बायदि लोगो हरनायनि थाखाय। मिस्टार अमाराजा नोंथां, आधा घन्टानि उनावनो जासिगोन। आच्छा नोंथां, थेंक इउ स' माच। आरो अपारेशनखौलाय माला खालामगोन? 1 घन्टानि उनावनो खालामनोसै। जागोन दे डक्टर नोंथां, फैसानि टेनसन खालामनाङा। बास मानसियाल' मोजाङै मोजां जानांगौ। जों हानायमानि बेस्ट होनो नाजागोन। इसिबां मोजां गथ'आनोथ'। माबायदि गाब्रबखो, बोरै बिदि जाखो? ओरैनोबा दानि जुगावहाय ट्राफिकिंआ ओरैबायदि बारायगासिनो दङ। बेफोरबायदि खामानिखौ मालाबाबो फोजोबस्रांनो हानाय नंला नामा? आं पलिटिकेलबाबो माथो बेफोरखौ होबथानोनो हाला। आं हारसिं होबथानानै मा जानो? दुनियायाव गिदिर गिदिर पलिटिकेलनि मानसिफोरानो बेफोरबायदि खामानि सालायगासिनो। अब्ला सोर सासेखौ मोजाङै दबथायनो? बेनिखायनो नों आं मानसियानो सांग्रां जाना थानाया मोजां। हौवाबाबो हिनजावबाबो। बेयाव हिनजावफोराल' सांग्रां जानानै थानांगौ बे नङा। आजिखालिनि जुगाव हौवा मानसिफोराबो गोमासै। फै सोमस्रि। बेनि खाथियाव दा थांथ' सोमस्रि। मानसिया बिराद सेन्सिटिभ अबस्थायाव दङ। बेनिखायनो गोजाननिफ्रायनो नायदो दे। बेफोर गासिबो आंनि गोरोन्थि। आं जोंलारिखौ हानायमानि केयार खालामनोनो रोङासै। धोद, बिदि जायो नामाब्रा? बिमा बिफायालाय बोरै फिसाफोरखौ 24 घन्टा नायबाय थानो हानोब्रा? मानसियानोबा डिउटि मावबाबो दसे सम रेस्ट लानो गोसो जायो नङा होमबा? थिग बिदिनो फिसाफोरखौ खांदों होननानै गले गले नायबाय थानो हायाब्रा। अब्लाबो जों बिमा बिफानाव दायित्व थायोना फिसाफोरखौ केयार खालामनाय। बिमा बिफायालाय जोंखौलाय जेब्लाबो अनोब्रा। आंखौबोथ' आइ आफाया बेसेबां अनोमोन। नाथाय आं मा खालामोमोन नुवाखै नों? बेनिखायनो बुङो गासिबो बिमा बिफाखौ दुसिनो नाङाब्रा। खायसे खायसे फिसाफोरानो दुस्त, जेरै आं। हाजारखि बिमा बिफाया बुंबाबो बुजायबाबो देहायावनो नाङामोन। दा नै गिदिं गिदिं आंनावनो फैफिनबाय। आंनि खोथाखौनो लानो नागिरदाराना आंनाबो बेथाफोरा। जों जेसेबां अननाय होआ मानो, 100% जोङो बिसोरखौ नाया मानो, जों सब समावबो बिसोरखौ नोजोर होनो हायाब्रा। बेनिखायनो गावखौनो दुसिनानै दाला सोमस्रि। अब्लाबो अमाराजा हेफाजाब होफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। जेबो नङालै सोमस्रि। आरो सोमस्रि, नों आंनि ब्लाड ग्रुपखौ बोरै मोजाङै मिथिनानै थाखो? मिथियो आं। आंबो बावदोंसो। सोमस्रि, नोंथ' आंनि ब्लाड ग्रुपखौबो गोसोआव दंलायथारो माथो। औ, गोसोआव दङ। नोंना मामोनलाय? आंना बि नेगेटिभ। आच्छा। सोमस्रि, गोसोखौ फिसा खालामनाङा। आं जेसेबां हायो हेफाजाब होगोन। बोरो सन्थलायालाय? सन्थलाया मुलि लायनो थांदों। आच्छा, जियानो जादोला सोमस्रि। बांद्राय सानबाय थानांला नों। गासिबो थिग जाजोबगोन। गासिखौबो थिग खालामजोबगोन। नोंल' बांद्राय दुखु खालामबाय थानाङा। आं मिथिगौ नों एसे एसेयावनो बेसेबां सेन्सिटिभ जायो। आरो दाथ' नोंनि फिसाजो जोंलारिबावसो। अब्लाथ' नोंनि गोसोआव मा बेरखांगासिनो दङ आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ सोमस्रि। बेनिखायनो बुंदों गोसोखौ हमथा। आरो नोंलाय मानोथो आंनो खबर होआखै? गोबां गिदिर जाथाय जानानै थांबाय। आं नोंखौ फन हरदोंमोन आरो नोंनि न'आवबो नोंखौ लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय नोंनि न'आवनो गोबां प्रब्लेम जानाय नुनायलाय आं जेबो होनासै। माला थांनायमोन नोंलाय? साम' खिंखिरिखौ लांखालि। आच्छा। अब्लाबो नों आंनो खोन्थानो हायोमोन ना। नों गावनो गावनि प्रब्लेमजों जुजिनानै दङ। बेनिखायनो आं जेबो बुङाखै। आंनि प्रब्लेमखौलाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा? घर घर की काहानिसो। एबारनिफ्राय बेफोरबायदि दाखाला, मिथिबाय? माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला डाइरेक्ट आंखौ कल खालामनानै बुंबानो जाबाय। जागोन दे। नों आंनि टेनसनखौ जेब्लाबो खर' दासा। आंनि टेनसनखौ आङो दसे हल्डआव दोनथ'योसो। नाथाय गासिबो मानसिया गावनि टेनसनखौ हल्डआव दोनथ'नो हाया। बेनिखायनो टेनसन जायोब्ला आंनो फोरमायनानै लाबानो जाबाय। जेबो सानालासिनो। इसेबां गिदिर जाथाय जानानै थांबाय, किडनेप खालामजालायबाय। एबारनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थि दामाव, मिथिबायना? आंनो खोन्था। जागोन दे अमाराजा। नाथाय नारजि बुदाङा आंखौ गोबां हेल्प खालामबाय। आच्छा, बे मानसियासो हेल्प खालामग्राखा। मोजाङानो नारजि बुदाङा, गाज्रि नङा। अब्लाबो आंखौबो बुंब्रा।
आं जेब्लाबो नोंनि सेराव थाबाय थागोन ना जानो हागौ आं नोंनिफ्राय गोजानाव थांदों नाथाय आंनि हेफाजाबा नोंनि सेराव जेब्लाबो थागोन सोमस्रि नों माबा मोनसे प्रब्लेम जाया मानो नैबे अमा राजाखौल' गोसोखां नैबे अमा राजाया जेब्लाबो नोंनि थाखाय हाजिर नोंनि सुखुआव नोंजों बाहागो लाफानो मोनाखैबो जानो हागौ नाथाय नोंनि दुखुआव आं जेब्लाबो थाफागोन मिथिबाय सोमस्रि सोमस्रि खास आं नोंखौ खेबसे गोबानो मोननायमोनब्ला गोबानानै नोंनि दुखुखौ एसेबाबो मोनदांगौमोन आं अब्लाबो नोंनि खाथियाव गैयाब्लाबो आन्दैब्लाबो नोंखौ जेरैबाबो हेफाजाब होनो नाजागोन आं नाथाय आं ओरैबायदि मानसि आंनि खोथाखौल' साननानै आं नोंनि खोथाखौनो मालाबाबो साननोनो रोङासै अमा राजा डक्टरा लिंहरदों आंखौ सन्थला मोना सफैबाय दां अके आइ माबा ओंखाम जानो लिंहरदों नोंखौ आरो आनै दुम्फाबो थांगासिनो आं जाथ'वा दे नोंसोर जाग्रोबानो जाबाय हा खैना गोदानालाय ओंखाम जादोंना जायाखै खैना गोदाना जाथ'वाखै बेनिखायनो जमा ओंखाम जानो लिंहरदों नोंखौ ओइ हांग्रोमोनदि आं थांनोसै दे दा नङाबा अखाया बांसिन गोसा हाबा न'आव थांनोनो हानाय नङा दिनै हर थालांदो आरो जोंहानावनो ना दे आं हर थालायलायला दे होमबालाय आबा थां दोननानै फैथां जागोन दे बिदिबालाय थाथ'दो औ दे गाज्रि मोननांला है माखौ गाज्रि मोननांगौ जाखो मोना दे थादो आयै एसे ओंखाम जानानै लादो दे बांद्राय सिन्था जाबाय थानाङा गासिबो थिग जाजोबगोन आइ आं गासिखौबो थिग खालामजोबगोन नैबे एमाव बेथाया देरबायना नोंहा आं सेंग्रा जाबायथ' जागोन दे आबा थां आनै दुम्फाखौ दोननानै फैदो अके आयै गासिबो थिग जाजोबगोन होननानै गोसोखौनो बुरखायनानै दोनाब्ला माथो उफायबाव हांग्रिमोनदि फैदो ओंखाम जानोसै दे नोंसोर जाग्रोदो आं उनाव जागोन दा उखैबा हाबायाबो इसिबां खामानि मावबाय ओंखाम उखैया जायो फै ज' जागोन दाउला राजायाबो नेगासिनो नोंखौ ना दे नोंसोर ज' जाबानो जाबाय आइ अफ्रि रानि आरो दाउखा आबामोननो एमाव आबामोननो होबानो जाबाय बिसोरबो गासिबो टेबोलाव जिरायखाबाय नोंल' फैदो ज' जानोसै जागोन दे होनबा जानाय नङा ओंखाम जायालासिनो थाबा बोरै जानांगौ जाखो आरो अमा राजाखौ देखायनांगौ ना नोंहा आंलाय मा देखायनो हानोसै मालाय अमा राजायानो गावबागाव खामायबाय गासैबो थाखा फैसायानो गावनावनो दंजोबखायो आंलाय मा देखायनो हाबावनो बिदि होननानै गोसोखौ सेफायनानै दादोन दानि जुगाव गोसो सेफायनानै थाबा जायाना गोसो सेफायनानै जेसेबांनो थागोन दोल दोलाव गाब्रनानै थानाय बायदिसो जागोन बेनिखायनो गोसोफोरखौ एसे राफोद खालामहाय जाब्बार बुजायबाय था गावखौनो मानो आं टेनसन जाबाय थादों जानाङा गासिबो थिग जाजोबगोन बा बेफोरबायदि टेनसनखौनो लाबाय थायो नामा बेफोरबायदि माने बायदिसिना बुंनानै गावखौनो बुरखायबाय था आंखौ गाज्रि मोननाङा दे नोंनि हाबानि समावबो आङो दुखु जानानै थाबाय थादों माथो खालामनो आरो गोसोखौ जेसेबांनो गोरा खालामनो सानदों एसेबांनो लोरबांसो जादों आं जेबो सानाना नोंनि दुखुखौ आंबो बुजिखादों बयबाबो दुखु जाखायो अब्लाबो फै ओंखाम जाफै ओंखाम जानानै बोलो मोनबासो थासारिजों जुजिनो हागोन अमा राजाजों जुजिनो हागोन ना मा होनो औहाय नों थिगखौनो बुंदों टेनसन जाबाय थालाहाय आं जाहैनोसै आरो अमा राजाया फन हरदोंना हराखै माबोरै जाखोनो खबरा मिन्थियाहाय आंबो बेखौबो सानगासिनो माबोरै जागोनथाय माथो रावबो फनखौनो थिखोआ आं सोमजिनो फन हरदोंमोन गैया थिखोआखै हा अमा राजामोना मोनहैखाबाय बेनोथ' थाबैनो हामनानै फैथोंसै फै हामनानै फैखागोन बिसोरो फै नोंल' ओंखाम जादो थुदो होमबालाय आयो सैमाया जाथि आं सैमाखौ जा गियोहाय गिनाङा दे आं दं थांबाय दे गिनाङा आयो आं सैमाखौ जा गियो मानो आं उन्दैयाव सैमा फाग्लाजों हरजाबाय बेनिखायनो जा गियो मुलि लादोंना लायाखै नोंलाय लादों आयो बाला थफेराम आं जाखौ नुदों नोंबो नुदोंना नोंबा मा नुदों आं मिथियालै आं हले जरासे दाउ मैनासो नुदों आदा थफेराम बहा थांनो नागिरदों जाथि फामेखौ न'सिम दोनलांनो नागिरदों आं आच्छा फामिखौ न'सिम दोनलांनो नागिरनायालाय माथो उल्थासो फैदों बबेयाव थांनायमोन नोंसोरलाय बै गामियाव दैबाना जादोंना बेखौ नायहैदोंमोन आच्छा मालानो बेसेबां लोगो जालायखो नोंसोरलाय थारमाने गोसो थोलायबाय आरोना बेनि फिननाया आंनाव गैया आच्छा बिदिब्ला माथो आखाइ हमलायलायथारदों जा गोमा जानो गिनानै आखाइ हमनाय बायदि हमलायथारदों माथो थकेबासफोर आंखौ गोजाननिफ्राय नुबानो एरायखा मिथिबाय आं मालाबा लामाफोराव नुसनाबो जानो हागौ नाथाय नों आंखौ नुबानो एरायखा जाहाथे आं नोंसोर सानैखौ नुवा आरो थफेराम थुदो थांनोसै थुदो अखा फैबा दा जारलासो जागोन आच्छा दे थादो नोंसोरो आरो मोनसे खोथा गामिफोराव बेफोरबायदि जरा जरा बेरायजायालै टाउन सहरनि बायदि नङाबा माला मा बुजालाबायगोन फेसबुकाव भाइराल जालाबायगोन मिथिबाय बेनिखायनो गामिफोराव बेफोरबायदि आखाइ हमलाय दा ओंखारथार रागाजोंबा आंनो बायदिसिना बुंफ्लांगोन मानसिया बांद्राय थिग नङाना आंबो माला मा जाब्रबो आं गावखौनो मिथिया बेनिखायनो आंनिफ्रायबो एसे साबधान थादै अके जाबाय बिराद फ्रियावनो गियान होबाय आं नोंसोरनो फैबाय आं गुड नाइट
आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय दङब्ला दे भिडिअखौ लाइक होलां आरो चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामलां माने सानफ्रामबो सानै गोदान नायफैबाय थायो नालाय गोजामफोराथ' जेब्लाबो अनसायखायो बेनिखायनो थेंक इउ आरो गोदान हाबफैनायफोराबो साबस्क्राइब खालामनानै गालां दै अके बाय आयौ मेंलायलायनाय मोनथारबायहाय मा दासो न' सफैनानै मोजां मोनबाय आं आरो नार्जि बुदाङाबा माबायदि दङथाय फनबो हराखै आं हरनि र' हेलौ नार्जि बुदां हापां नार्जि माब्रै जाखो खबरा दासिमबो क्रिटिकेल कन्डिशनावनो दङ अपारेशना दसे उनाव जासिगोन बेनो अपारेशना मोजाङै मोजां जाथोंसै दे नाथाय मोनसे खोथा हापां एकाउन्टाव आंना बारा फैसा गैया आइखौबो फन हरदोंमोन आं आइया उन्दुबाय खोमा नों आइखौ फोजानानै आइनिफ्राय 5 लाख फैसा लानानै हरनो हागोन ना माने आइनि एकाउन्टनिफ्राय ट्रान्सफार खालामना होनो हागोन ना आयौ 5 लाख गोजोन नांगौ औ नों आइखौ थाबैनो बुंलाय जागोन दे बुंगोन आं बावदोंसो आइखौलाय मानो बुंनांगौ जाखो आंनावबो फैसा दङ ना नोंनावलाय मानि फैसा दं आंनावबो फैसा दङ देनां उनावहाय बिजनेस खालामनायाव नांगोन होननानै दोनदों बावनानैसो दङमोन आं बा माला दोनस्लाबखोलै माने आङो थिंख्लियाव सोनानै दोनदों बे थिंख्लिनिखौनो बख'नानै हरनोसै नामा थिंख्लिनिखौ बख'नानै हरबाबो आंनो दा जानाय नङाना आंनो अनलाइन ट्रान्सफार खालाम अब्लासो जागोन मानो होनोब्ला दसे उनावनो अपारेशना जासिगोन र' होमबा नायनि आं आइखौनो फोजाहैनोसै आं नार्जि बुदां औ सोमस्रि अपारेशना जासिगोन नार्जि बुदां मा अपारेशना जासिगोन नाथाय फैसायाथ' फैसाखौ अमा राजायानो होबाय नार्जि बुदां नों बिहरनांला दे फैसाया एरेन्ज जाबाय हापां फैसाया जाबाय न' मा राजाया होबायनो दे होमबालाय दे होमबा आं बिसोरजों दसे रायलायहैनि नों थाथ'दो ओंखाम जाबायना जायाखै नोंलाय आं ओंखाम जाबाय नोंलाय आं जाथ'वाखैनो मानसिफोरानो अबस्थायानो गैयाना बेनिखायनो जानो लोंनो बोरैबा मोनफादों आंबो दे नोंनो बिसोरखौ नायदो आरो बिसोरा सानैबो जोबोद सेन्सिटिभ मानसिफोरा सोमसिखौथ' मिथिखायो नोङो आरो सन्थलायाबोथ' मानसियानो जा दुरबलथार बांद्राय दुरबल होनजायालै गावनि फिसानि खेथ्रआव गासिबो बिफायानो स्ट्रं जायो सन्थलाखौबो बे बाराव बेनि स्ट्रंखौ नुबाय आं दे फैसा गोनां जायोब्ला बुंहरबानो जाबाय गाबोन फुङाव थिंख्लिखौ बुख्रुबगोन आं नोंलाय थिंख्लियावलाय एसेबां बुरजा फैसा मारै दोनखो माबाहाय नों आंखौ उनाव गारबाथाय फैसाखौ नांगोन होननानै जमायनानै दोनदों आरोना आं धोद जालायबाय बेना उननिखौ नाहरखायो आङो नों जुदि आंखौ गारनानै थाङोब्ला आंहा बिजनेस खालामनांगोन ना होननानै थिंख्लियावनो जमा दोनदों आं एकाउन्टाव दोनबाबो नों मिथिगोन नालाय बेनिखायनो थिंख्लियाव जमा दोननानै हा सिङाव फबनानै दोनदों आं देन्जारलै नों ना आं देन्जारानोखा दे होमबा नोङो थांदो बिसोरखौ एसे नायहैदो अके आयौ 5 लाख गोजोन आयौ फैसा नङाबानो जेबो जामारा दे आरो नोंहालाय उन्दुनो गारनानै बहा थांनो नागिरलायखो खिनो ओंखारदों आयै आच्छा लोगोआव फन लादोंना नों लायाखै बै स्कार्ट पकेटाव नोंखौ नुयो आङो फन लानानै खिनो थांनाय बे न'आव रायलायनो हायैखौ फायखाना सिङाव रायलायहैयो आरोना नों आयै बिदि नङा नों मा गासिखौबो मिथिजोबखायो स्कार्ट सिङाव लानाय फना जल्दि दोनै थां होनबाय ना लायाखै होनबाय आं चेकिं खालामनानै मोननांगौबा दिगदारसो जागोन नोङो हरसे मबाइल मोननाय नङा मिथिबाय खोनादोंना खोनायाखै जागोन दे बिमाखौ थगायनो फैदों दालाय माथो फना लोगोआवनो दं खिनोबा ओरैनो खिथां मबाइल लाना खिनायनि नेम बानायनाङा बेवहाय मबाइल लाबासो खिनो ओंखारनाय दिगदारसो जागोन नोङो एबारनिफ्राय खिनो थांनो मबाइल लानाय नुबावबा दिगदारसो दं गाज्रि आखल सोलोंना लाखानाङासो नों जागोन दे माखौबा खिनाय माने मबाइल लानाय गाज्रि आदरफोरखौ सोलोंना लाबानोथ' गारनो हाया निसासो बेफोरबो ओरैनो मबाइलखौथ' मोनखागोनानो मा एक्सट्रा फायखानाव थांबा मबाइल लालायनो बेलाय फायखानाव थांनानै मोजां रायलायहैनो आरो हौवाफोरजों मिथियासान्दे बे बिमाखौ आयौ सैमाया जाथि आं सैमाखौ जा गियोहाय गिनाङा दे आं दं थांबाय दे गिनाङा आयौ आं सैमाखौ जा गियो मानो आं उन्दैयाव सैमा फाग्लाजों हरजाबाय बेनिखायनो जा गियो मुलि लादोंना लायाखै नोंलाय लादों आयौ बाला थफिराम आं जाखौ नुदों नोंबो नुदोंना नोंबा मा नुदों आं मिथियालै आं हले जरासे दाउ मैनासो नुदों आदा थफिराम बहा थांनो नागिरदों जाथि फामेखौ न'सिम दोनलांनो नागिरदों आं आच्छा फामेखौ न'सिम दोनलांनो नागिरनायालाय माथो उल्थासो फैदों बबेयाव थांनायमोन नोंसोरलाय बै गामियाव दैबाना जादोंना बेखौ नायहैदोंमोन आच्छा मालानो बेसेबां लोगो जालायखो नोंसोरलाय थारमाने गोसो थोलायबाय आरोना बेनि फिननाया आंनाव गैया आच्छा बिदिब्ला माथो आखाइ हमलायलायथारदों जा गोमा जानो गिनानै आखाइ हमनाय बायदि हमलायथारदों माथो थकेबाजफोर आंखौ गोजाननिफ्राय नुबानो एरायखा मिथिबाय आं मालाबा लामाफोराव नुसनाबो जानो हागौ नाथाय नों आंखौ नुबानो एरायखा जाहाथे आं नोंसोर सानैखौ नुवा आरो थफिराम थुदे थांनोसै थुदो अखा फैबा दा जारलासो जागोन
आच्छा दे थादो नोंसोरो आरो मोनसे खोथा गामिफोराव बेफोरबायदि जरा जरा बेरायजायालै टाउन सहरनि बायदि नङाबा माला मा बुजालाबायगोन फेसबुकाव भाइराल जालाबायगोन मिथिबाय बेनिखायनो गामिफोराव बेफोरबायदि आखाइ हमलाय हमलाय दा ओंखारथार रागाजोंबा आंनो बायदिसिना बुंफ्लांगोन मानसिया बांद्राय थिग नङाना आंबो माला मा जाब्रबो आं गावखौनो मिथिया बेनिखायनो आंनिफ्रायबो एसे साबधान थादै अके जाबाय बिराद फ्रियावनो गियान होबाय आं नोंसोरनो फैबाय आं गुड नाइट आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय दङब्ला दे भिडिअखौ लाइक होलां आरो चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामलां माने सानफ्रामबो सासे सानै गोदान नायफैबाय थायो नालाय गोजामफोराथ' जेब्लाबो अनसायखायो बेनिखायनो थेंक इउ आरो गोदान हाबफैनायफोराबो साबस्क्राइब खालामनानै गालां दै